खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। देनाया गिख्रंथाव महर लाबोगौ सोनाब बंग आरो उरिष्यायाव हाई एलार्ट। बिस्वजित दैमारिया गियाननि फुंखा मबाइल एप बेखेवदों। सानखान्थि आरो बिगियाननि फिननाय मोनगोन। बिहालियाव टिकेट मोना बिबेक दासआ। AIUDFआ उफेरा बिसायख'थियाव बाहागो लाया। सासे आइजोआ गंसे बिल्डिंनिफ्राय बारजुमदों। डेंगु बेमारा गुवाहाटीयाव गोबाङै गोसारलादों। पुलिसनि आखाइनिफ्राय सानै सिखावा खारदों। मणिपुर रायजोआव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। लैथोनिफ्राय गोब्राबै सिमब्रेबोनाय गिदिं खननाय बार देनाया गिख्रंथाव महर लाफैनो हागौ लैथो सेरनि रायजो सोनाब बंग आरो उरिष्यायाव। 24 अक्ट'बरखालि हरनि समाव लैथोनिफ्राय बारबोनाय गिदिं खननाय बार देनाया सोनाब बंग आरो उरिष्यायाव सौग्रावफैगोन। बेखौ नोजोर होनानै बै मोननै रायजोआव हाई एलार्ट फोसावदों। बबेखानि रैखाथिखौ नोजोर होनानै सोनाब बंग आरो उरिष्यानि माखासे जिल्लायाव गं 197 रेलगारिनि सिबिथायखौ केन्सेल खालामनायजों लोगोसेनो स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि आरो इडुकेसनेल इनस्टिट्यूशनफोरखौ बन्द खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला सोनाब बंग आरो उरिष्या सोरखारा लैथो सेर ओनसोलनि रायजोफोरखौ साइक्ल'न देनाया सौफैनायनि सिगांनो गुबुन रैखाथि गोनां जायगायाव आश्रय लाहैनो थाखाय बिथोन होदों। उरिष्या सोरखारा मोन 18 जिल्लायाव 800निबो बांसिन रैखाथि बादा थियारि खालामदों। बेजों लोगोसे रैखाथि बादायाव जाग्रा आदार, लोंग्रा दै, मुलि, मोब्लिब आरो गुबुन गुबुन गोनां जानायफोरखौ थियारि खालामखादों। ओरैहाय सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआबो गावनि रायजोनिफ्राय उरिष्यानि पुरी दावबायनो थांनाय दावबायारिफोरखौ न'आव फैफिननो खावलायदों आरो मोन 7 जिल्लायाव गासैबो स्कुल, कलेज आरो इउनिभार्सिटिखौ बन्द खालामनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि सायाव भारतनि बोथोर बिगियान बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला 25 अक्ट'बरखालि फुङाव पुरीजों लोगोसे उरिष्या आरो सोनाब बंगनि लैथोआव देनानि गोख्रैथिया घन्टायाव 100 निफ्राय 110 किल'मिटार जागोन। बेखौ नोजोर होनानै 23 निफ्राय 25 अक्ट'बरनि गेजेराव ना हमग्राफोरखौ लैथोआव थांनो नाङा होननानै सांग्रांथि होनाय जादों। बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गाहाम खौरां। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बर' आरो असमिया मोन्नैबो बिजोंनि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय गियाननि फुंखा मुंनि मोनसे जर'खा मबाइल एप बेखेवदों। मंगलबारखालि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि शेखर शंकरदेव बिद्यालयनि गेलेग्रा फोथाराव बन्दराम दैमारि मेम'रियेल ट्रास्टनि मददआव खुंनाय हाबाफारियाव बिस्वजित दैमारिया गियाननि फुंखा असमियायाव गियानर निजरा मबाइल एपखौ बेखेवदों। मख'नो गोनांदि बे एपनि गेजेरजों फरायसाफोरा सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथिनि फिननायखौ लोगोसेनो गुबुन गुबुन सोंथिनि फिननायफोरखौबो मोननो हागोन। बबेखानि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखायल' नङा, APSC, UPSC, 3थि आरो 4थि थाखोनि थिसनथाइनि थाखाय थियारि जानाय बिजाथिफोराबो गियाननि सोरां एपनि गेजेरजों कारेन्ट एफेयार्स आरो नेशनेल इन्टारनेशनेल गासैबो खौरांफोरखौ मोननो हागोन। बर' बिजोंनि फरायसाफोरा बे एपखौ रायजोनि गासैबो जायगायावनो बाहायनो हागोन। बे हाबाफारियाव डिमाकुसि, टंला, खैराबारि आरो भेरगाव ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि सा 500निबो बांसिन फरायसा, फोरोंगिरि आरो दिथागिरिफोरा बाहागो लादोंमोन। उफेरा बिसायख'थिखौ लानानै असम सन्मिलित मर्चानिफ्राय गेदेर खौरां। बिहालि बियाबाव टिकेट मोना CPIMLनि बिजाथि बिबेक दासआ। सर्त बायदियै कंग्रेसआ बिहालि बियाबखौ असम सन्मिलित मर्चानो हगारनानै होदोंब्लाबो बिबेक दासखौ बिजाथि फसंनायाव राजि नङा कंग्रेसआ। जाउनाव बिबेक दासनि सोलाय गुबुन सासे बिजाथिखौ बिहालियाव फसंनो थांखि लानो गोनां जादों असम सन्मिलित मर्चाया। रिपर्ट बायदिब्ला असम सन्मिलित मर्चानि गाहाय नेहाथारि आरो असम जातीय परिषदनि आफादगिरि
लुरिनज्योति गगैआ दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिहाली उफेरा बिसायख'थिनि थाखाय असम सन्मिलित मर्चानि बिजाथिखौ फोसावगोन। मख'नो गोनांदि बिहाली उफेरा बिसायख'थिनि बिजाथि सायख'नायनि थाखाय दानानै होजानाय साबा सोद्रोमानि कमिटिया बिबेक दासनि मुंखौ सायख'दों होननानै खौरां ओंखारदोंमोन। नाथाय बिबेक दासखौ बिजाथि फसंनायाव बिग ब्रादार कंग्रेसआ राजि नङा। जाउनाव असम सन्मिलित मर्चाया बिजाथिखौ सोलायनो गोनां जादों। बे जाथायखौ लानानै असम सन्मिलित मर्चानि दाबिदार बिजाथि बिबेक दास आरो CPIM-Lआ मा बिजाथाय होयो बेखौ उनावसो नुनो मोनसिगोन। जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव बाहागो लानाय नङा हेंथा दोलो AIUDFआ बङाइगाव, बिहाली, चामागुरि, सिल्ली आरो धलाइबियाबाव 13 नभेम्बर खालि खुंगोन उफेरा बिसायख'थि। नाथाय बे उफेरा बिसायख'थियाव AIUDFआ बाहागो लानाय नङा होननानै दोलोनि बिथिंनिफ्राय फोसावदों। मख'नो गोनांदि AIUDFआ चामागुरिनि उफेरा बिसायख'थियाव निजायै बिजाथि होगोन होननानै दोलोनि आफादगिरि बदरुद्दिन आजमलआ सिगाङाव फोसावदोंमोन, नाथाय बे थांखिखौ AIUDFआ बोखांनानै लाफिनबाय। बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि बिजाथि रकिबुल हुसेना धुबरी लकसभा बियाबाव बदरुद्दिन आजमलखौ हादरनि गेजेरावनो बांसिन भटनि फारागथियाव फेजेननायनि उनाव चामागुरिनि उफेरा बिसायख'थियाव AIUDFआबो बिजाथि होगोन होननानै फोसावदोंमोन बदरुद्दिन आजमलआ। नाथाय AIUDFआ बिजाथि होनाय नंलिया। बबेखानि AIUDF दोलोआ उफेरा बिसायख'थिनि सोलाय बावैनो खुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थिखौ बांसिन नोजोर होदों आरो थियारि खालामदों होननानैबो दोलोनि सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटीनि कालापाहार ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। बुधबार फुंनि समाव सासे आइजोआ गंसे बिल्डिंनि 6थि थालानिफ्राय हरखाबै बाज्रुमनायनि जाहोनाव गोब्राबै जोखोम जादों। मख'नो गोनांदि पुहर गेस्ट हाउसआव गावनि फिसायखौ फाहामथाय होनो थांनायावनो बे जाथाया जादोंमोन। आइजोनि सिनायथिखौ प्रिमा टमु 33 बोसोर होनानै सिनायथिनाय जादों। बाज्रुमनायनि थासारिखौ नायनानै जाथायनि बागै रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो गावनो गावनि जिउ लानो बेबायदि बाज्रुमदों होननानै सन्देह खालामदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय जादों। साखाथिनि सुबुंफोरा होस्रिखावनाय राव खोनानानै जाथायसालियाव नुजाथि हैनानै बाज्रुमनायाव जोखोम जानाय आइजोखौ फाहामथाय होनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लानानै थांनाय जायो। गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव फिन डेंगु बेरामा गोसारलांनायखौ नुनो मोन्दों। जायगानि थागिरिफोरा बेनि बांनायखौ लानानै गोबाङैनो जिंगासिनो गोनां जादों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे हाप्तानि गेजेराव जुरत ओनसोलाव डेंगु बेमारा गोख्रैनो गोसारलादों। बेनि अनगायैबो भास्कर नगर, कार्बी फर्ट, अम्बिकागिरि नगर आरो बामुनि मैदाम रेलवे कल'नि बायदि माखासे ओनसोलफोराव गोबाङैनो गोसारलानायनि जाहोनाव रेड जन फोरमायथिनानै होनाय जायो। KGMTजों लोगोसेनो सोहोरनि गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोरावबो डेंगुजों गाग्लोबजानाय बेरामिफोरखौ फाहामथाय होनायखौ नुनो मोन्दों। थांनाय जोबथा दानाव डेंगुजों गाग्लोबजानाय खमैबो सा 30निफ्राय सा 40सो सुबुंफोरखौ KGMT देहा फाहामसालियाव थिसननायबो जादोंमोन होननानै सुलुङाव मिथिनो मोनबावनाय जादों। बबेखानि डेंगु गाग्लोबसारनायनि उनावबो खुंथाया दासिमबो जेबो राहा लायाखै। पाटासिल आमबारियाव बुधबार फुंनि समाव गंनै बाइक खावनाय सिखावफ्रा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि राहुल राफा आरो बिकास बरा मुंनि सानै सिखावखौ तेरेनपारा फार्स्ट रेसपन्स इउनिटआव देहा चेकआप खालामनो लानानै थांनाय समावनो बेबायदि जाथाया जादोंमोन। देहा फाहामसालियाव लानानै थांबाय थानाय समावनो गारिनिफ्राय सिखावफोरा बाज्रुमनानै खारखोमानो हादोंमोन। पाटासिल आमबारि पुलिसआ दासान्दि बिसोर सानै सिखावखौ हमनो मोननाय जादोंमोनब्लाबो खारखोमानो हानाय उननिफ्रायनो दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै। मणिपुर रायजोआव सोलिगासिनो थानाय दाननि गेजेरावनो गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामनो हानाय जादों। भारतारि जवान, आसाम राइफल्स, मणिपुर पुलिसा आरो गोबां रैखाथि हानजाफोरा मणिपुरनि हाजो ओनसोलाव सोर संदाननायनि गेजेरजों गोबाङैनो अपारेसन खालामनाय जादोंमोन। बेनिनो थांनाय हाप्तायाव मोन गं 12 हाथियार
गुलि बारुद आरो गोबां रोखोमनि फेग्रा बेसादफोर जब्द खालामनाय जादों। 15 अक्ट'बर खालिबो भारतारि जवान आरो मणिपुर पुलिसा थौबल जिल्लानि साखाथियावनो थानाय लैरंगटेल भित्रा ओनसोलाव अपारेशन खालामनाय जायो। अपारेशन खालामनायाव गंसे AK-56 राइफल्स, गंसे SLR, गंसे कार्बाइन मेसिन गान, गंसे सिंगेल बेरेल राइफल्स, गंसे पिस्तल, ग्रेनेड, गुलि बारुद आरो गोबां रोखोमनि हाथियारफोर जब्द खालामनाय जादोंमोन। बेनि अखानायै 16 अक्ट'बर खालिबो आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसा जयै लोगो नांनानै चुराचान्दपुर जिल्लानि कान्नानपें गामिनि साखाथियावबो अपारेशन खालामनाय जादोंमोन। अपारेशन खालामनायाव गंसे 303 राइफल्स, गंबा सिंगेल बेरेल राइफल, गंसे 9mm पिस्तल, गुलि बारुदजों लोगोसे गोबां बेसादफोरबो जब्द खालामनो मोन्दों। जब्द खालामनाय गासैबो हाथियारफोरखौ मणिपुर पुलिसनो गथायनानैबो हरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।